हाय लोगोफोर, खुलुमबाय। आंनि मिरिना ब्लगाव आंनि गोसो गोरबोनि अननायखौ फिन खेबसेबाव जासिहरनाय थाबाय। आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैबाय, अननानै जोबजासिम नायलांदो। दायो जोङो फोथाराव माइ रोगानो थांहांदो, माइ रोगानायनि भिडिअ लाबोनो सानदों। नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जों हिन्जावफोराबो हौवाफोरजों समान समान माइ रोगानांगौ आरो दा नायलांदो अननानै। 소리드네. 야, इखौ एसे फोरानस्रोनांगोन, समबासो खानो मोजां जायोना। सान्दुंआव दोनबाय थाबाथाय रानस्रियो। हो। सान्दुंआव दोनबानो मालाय रानलांबाय थायो। इदि गोथां गोथांबा एसे बायस'नो नागिरोसोनो। अफार अफारसो रानो। ना गोथाङावबा बायस'आ होनदा एसे। ओइ दांग्रिबोसो सरबानो गावनो रानलांजोबो, सान्दुंआ माथार। एसे रानस्रोनो मोनबा मोजां जायो। मैयानो माबाखाना दोननो हानांगौमोन ना। माखौ? खुमब्रा एसे एसे लाबो। नै दायो आङो माइखौ रोगानो फैबाय। हानानै मोथिफोरखौ फोरानगासिनो आरो नै ओंखारजोब्बाय, मोनजोब्बाय माइफोरा। हिनजावफोराबो माइ रोगानांगौ जोंनियाव। संसार जानाया गोरलै नङाहाय लोगोफोर। नै नै माइब्रा, जोंहानि माइब्राया नै दासो थायरागासिनो आरो मोनथ'वाखै बियो। नै माइफोरा मोनजोब्बाय। नै खामलाफोरा हागासिनो, दा जों आरो रोगागोनल' आरो माने खामला हानायाव खामलाखौ होयो, ओमफ्राय रोगानायाव आरो जों हिनजावफोरानो रोगायो आरो हौवाफोरबो हिनजावफोरबो लोगो नांना रोगायो। दायो जोंनियाव नै बिदि मोथिसो खाजोबो, बजा खाया थाब राना होननानै, ओमफ्राय मोथिसो खायो आरो माने सान्दुं गोसाथार लोगोफोर, बेसे सान्दुं गोसायाव जों रोगानांगौ खस्थ'नो। फुजासो नायनो ना माइसो रोगानो जाबाय जोंफोरा दा। दायो नै जि बायसा हाना दोनदो, ओमफ्राय रानबायबो आरो नै आं रोगानोसै दा। दे थिखां, मार गिलिर जादों माया। आयदै गिलिरथार, सोर गिलिरथारहाय। ओयो खाथायाव दोनलांदो, ओमफ्राय दे खाथायाव दोन। गिलिरथारहाय, जों रोगाबाबो जोबा जोबा मोनथारदों। मैया सानसे रोगाबाय। दाहाय। लाबोबाय। लाबोबाय। फुजायावसो माइआ मोनना होगारगारनानै आख' फाख' आरोना फुजा नायनो थांनो मोनलाना दा लोखि फुजा। माइ रोगाबाथाय बायोना, मेंनानै थांनो बायो। दा नै माइसो जाबनो ना फुजासो नायहैनो जाजोब्बाय। बिजावजालिफोराबो नै जायाबो नै बिखुनजोआ। माइखौ फोथारनिफ्राय लाबोजोबनानै दा नैयाव जाबजोब्बाय। नै फोथारनिफ्राय लाबोजोब्बाय जोङो माइखौ, दा नै जाबनायखिनिखौ लाबाय आरो नै हो अ लाबाय दं नै दा आरो माबाबाय दं, जाबबाय दं। नै बिजावजालि माखाया जि साफा साफा जाना। दायो नै मुलाजों मुला आलु ना संनोसै। मुलाजों आलुजों ना संनोसै आरोना। माइ रोगाखांनानै बेखौनो जानोसै आरो मेंनायजों ना। नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ। ओंखामबो संबाय दं। दायो नै माइ रोगाखांनानै सेरेबखौ एसे एसे लोंसै जोङो साथामबो। भाजाया मोनथ'वाखै, मेंनायनि लोंसै आरोना। मेगन मोदै जाबजोब। मुलाजों ना, ओमफ्राय नै दा अमा बेदरजों आलु एवनो नागिरदों। एवनो एवनोसै। बेयाव माबायाव ओंख्रिया मोनथ'वाखैनो मुलाजों। अ दोन दा माबा दाउ बेदराव होनो हागोन ना? हा दाउखौ गोदाबाय। अमा बेदरजों आलुबो एवनोसै दा माइ रोगाखांना फैबाय नालाय गोथाव गोथाव जानांगौ। ओइ दाउ बेदरनिबो ना माबाया आलुआ हो एकदम मेजेम गोजा थास' अमा बेदरानो। अमा बेदरजों आलु मुलाजों ना संबाय दा। अमा बेदरजों आलुजों जाबायानो लोगोफोर। आरो मुलाजों नाजों नै मोनबायानो। ना फिसा फिसाबो होफादो ओमफ्राय फुख्रिनि ना गिदिरबो होदो। मोनबायानो नै ओंख्रिया जाना। मुलाजों ना अमा बेदर मोनबायानो लोगोफोर। दायो आङो मोजां एवफ्रामनानै दै होना लानोसै। मोजां एवफ्रामदों। मोजां एवफ्रामनानै दै एसे होनानै फोमोनफिनसै आरो। दाना नै अमा बेदरा जि साफा मोनखाबाय नै अमा बेदरा। खामानि गैयालै गोथाव ना। गोथाव जादों। जा गोथाव जादों। आङो फिसाज्लाजों फुजायाव थांगोन दे। मला दानो दिनै थां आरो। ओमफ्राय पिस्टल बायनो फैसा हर, पिस्टल बायनो फैसा हर। जुमाय सिरग्राया हे चर मेमब्रां ब्रांनो इदि सिरनो हायो नोङो? एसे गथ' मानसिया जुमाय सिरनो हायो? हे भगबान। जाया। मा? आंलाय दोन।